खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो साथाम CRPF जवाननि जिउ खहा आरो सासेया जोखोम आसामनि नगावआव जानो मोनदों मोनसे जाथाय नगावनि खाथिमारियाव थानाय CRPFनि 34 बेटेलियन केम्पआव गावलायलायनाय जाथाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर बालानि प्रेमा बर्मा जाय अन्ध्र प्रदेशनि थागिबि बिथाङा CRPFनिनो सानै जवाननि सायाव गुलि गावो बेनि उनाव गावनि सायावबो गुलि गावनानै लायो जाय जाथायाव साथामा जिउ खोमानो गोनां जायो आरो गुबुन सासेया जोखोम जानो गोनां जायो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर बालानि प्रेमा बर्मा बिथांनिया केम्पनि मेन गेटआवनो डिउटि दंमोन बे समावनो बिथाङा हेड कनस्टेबल विष्णु प्रसाद बाघेल आरो साब इन्सपेक्टर राम रावेल सिंह यादव बिथांमोननि सायाव गुलिखौ गावो जायजों सानैबो जिउ खोमानो गोनां जायो बेनि उनाव गावसोरनि बेरेगाव थांनानै गावनि सायावबो गुलि गावहैयो बिथाङा जायजों गावबो जिउ खोमानो गोनां जायो आरो बे गुलि गावनाय जाथायावनो सासे जोखोमबो जानो गोनां जायो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर गोविन्द श्रीपाल माने बिथाङा जोखोम जानो गोनां जायो उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव दैथायहरनो गोनां जायो जाथाय जानायनि उनाव CRPFनि अथ'रिटि आरो नगाव पुलिसा नायबिजिरनायनि हाबाखौ मावदोंमोन नाथाय मा जाहोननि थाखाय बेबायदि गुलि गावनाय जाथाय जानाय बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों दैबानाजों भुगिनांनानै रिलिफआव थानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आसाम सोरखार माहारियारि आफाद आरो सार्कलनिफ्राय जाहाथे थोजासे मददखौ मोननो हायो बेनि थाखाय खावलायो बिथांमोनहा गोबां अखा हानायनि जाहोनाव सेरेन दैमाया हरखाबै लोमसावनानै माथावरि बायनायनि जाहोनाव बरिमुरि बर' गामि मार्चख'वा आरो खाथि खाला ओनसोलफोराव गोबां दै लोमसावफैदों जायनि जाहोनाव सुबुंफोरा गावबा गावनि न' बां गारनानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों गासै 145 नखरा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों होननानै फोरमायथियो बेनिखायनो जाहाथे आसाम सोरखारजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर आरो सार्कलनिफ्राय थोजासे मददखौ होयो बेनि थाखाय खावलायो BKWACनिफ्राय आरो सार्कलनिफ्राय मुस्रि माइरं दालि थाव आलु बायदिसिनाखौ मददबो हैदों होननानै फोरमायथियो नाथाय रिलिफआव थानायफोरनि थाखाय बे थोजासे नङा बेनिखायनो आसाम सोरखाराबो जाहाथे बेयाव मदद होयो बेनि थाखाय खावलायो आरो बायनाय माथावरिखौ जाहाथे थाबैनो खोथेनानै होफिनो बा बानायनानै होफिनो बिनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायो ओजोंहाय बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै खर'सा आसामाव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों शिबसागरनि नेपालि खुथि जेराव दैबानाजों बयनिख्रुइबो बांसिन गाज्रि गोहोम गोग्लैदों बे ओनसोलाव थांनानै खौरां लाहैदों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा खौरां लाहैनायजों लोगोसे अनसुंथाइबो होयो बिथाङा फोरमायथिनो गोनांदि खर'सा आसामाव दैबानाजों दासिम गासै 87 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 7 लाख सुबुंफोरनावनो गोहोम गोग्लैदों दैबाना जोबखांनायनि उनावबो हान्थुफामानि हाब्रुआ दासिमबो न'आव दङ दासिमबो सुबुंफ्रा फोसाबबाबो फोसाबख' हायाखै आरो गोबाङानो दासिमबो रिलिफ केम्पआव थानानै दङ दैबाना जानाय समाव न'नि उखुमाव खायफाया दंफां सायाव थानानैसो जिउ रैखा मोननो हादोंमोन शिबसागरनि नेपालि खुथियाव थांनाय 2023 मायथाइयाव जाहारबारि गियानिपुरनि हेमन्त नार्जारी बिथांखौ खास्रि बिस्रियै गुलिजों बुथारनाय जाथाय जादोंमोन जाहारबारि फरेस्ट अफिसाव थाग्रा NGO आरो फरेस्टारफ्रा इनायै खर'आव गुलि गावनानै बुथारदोंमोन हेमन्त नार्जारीखौ बै समाव UPPLनि सोरखारमोन UPPL सोरखारा हेमन्त नार्जारीनि बिसि अनजुलि नार्जारीनो फरेस्टआव साख्रि होनायजों लोगोसे न'खरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो रादाय होदोंमोन नाथाय बैफोर रादायखौ थगायलांदों होननानै अजदखौ होयो अनजुलि नार्जारी बिथाङा बेनिखायनो दानि सोरखारनिफ्राय मदद मोननो हास्थायनायखौ फोरमायथियो जिउ खोमानांनाय हेमन्त नार्जारीनि अनजालि बिसि अनजुलि नार्जारीया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय UPPL सोरखाराव फरेस्टआव साख्रि होनो रादाय होदोंमोन नाथाय बेखौ मोननो हायाखै बेनि अनगायैबो जिउ खुंलांनो थाखाय 5 लाख रां होनो रादाय होदोंमोन नाथाय 5 लाख रांनि मादाव 2 लाख रांखौल' मोननो हादों होननानै फोरमायथियो फारसेथिं केस गेलेनो थाखायबो रांखावरि गैया जायनि थाखाय दिनैसिमबो बिजिरनाय मोननो हायाखै होननानै फोरमायथियो ओजोंहाय अनजुलि नार्जारीया गावनि उन्दै उन्दै सानै फिसाफोरखौ लानानै माबोरैहाय जिउ खुंलांगोन माबोरैहाय संसारखौ जालांगोन बेखौ लानानै गोबां जाल्लायाव दं बा गोबां जिंगायाव दं होननानै फोरमायथिदों बेराफारसेथिं न'खरखौ सालायलांनो थाखाय अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फाबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बेबायदिनो सोरखारि बिथांखिनिफ्राय गोजानाव थानो गोनां जानायखौ फोरमायथियो न'खरनिफ्राय जाहाथे BTCनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे MLA सेवलि महिलारिया
नखरखौ सालायलांनो थाखाय अनसुंथाइ हरो आरो नखरा जि रां मोननो आद्रा दंबावोमोन बे रांखौ जाहाथे मोननो हायो बेनि थाखायबो खावलायो नखरनिफ्राय। लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा बासुगावआव गंसे बास आरो गंसे बेटारि रिक्सानि गेजेराव सौग्रावलायनायाव बेटारि रिक्सा सालायगिरिनि जिउ खहा। बासुगावनि नेहालगावआव जानो मोनदों बे जाथाया AS19AC3099 रेजिस्ट्रेशन नाम्बार थानाय गंसे पेसेन्जार बासआ बासुगावनिफ्राय खासिकत्रा फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो बेटारि रिक्साजों सौग्रावलायो जायजों बेटारि रिक्सानि सालायग्रा सन्जय सरकारा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो। आसाम आरो तामुलपुरनि थागिबिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। तामुलपुराव लुबाय थानाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ जिल्लानि गार्जेन मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाजों लोगोसे मन्त्रि अशोक सिंघाल बिथांमोनहा नायगिदिंहैदों। गासै 170 बिघा हायाव तामुलपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ लुनाय जादों आरो जोबोद समायनायै लुनाय जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ लुनायनि खामानिया फ्राय 90% जोब्बाय, खालि 10% खामानिया आद्रा दंसै आरो बे खामानियाबो आबुं जायोबा फिसा अपिडिनि गेजेरजों बेखौ बेखेवनाय जागोन होननानै फोरमायथियो। बेनि उनाव MCIनिफ्राय गनायथि लानाय जागोन आरो MCIनिफ्राय गनायथि मोनोब्लानो फैगौ बोसोरनिफ्रायनो तामुलपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालखौ जागायजेननाय जागोन होननानै फोरमायथियो मन्त्रि बिथांमोनहा। जीबानन्द बसुमतारी, उफ्रामुं राजु बसुमतारीखौ बुथारनाय जाथायखौ लानानै थार बिजिरनाय नांगौनि थाखाय मैयानि सानाव चिरां जिल्लानि बिजनीखौ बन्द फोसावनाय जादोंमोन, जेराव मैखोमै बन्दखौ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमनि हांख्रायनायाव एबसु, आसु, ABMSU, आमसु, बेंगली फेडारेशन, आक्सु आरो गुबुन गुबुन आफादफोरा जयैनो लोगो नांनानै मैयानि सानाव बन्दखौ फोसावदोंमोन, जेराव बन्दनि गोहोमा गाहामैनो गोग्लैदों। दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनांगौजों लोगोसे जिउ खोमानांनाय जीबानन्द बसुमतारीनि नखरनो जाहाथे 1 कोटि रांनि अनसुंथाइ होयो आरो बिसिनो जाहाथे साख्रिखौ होयो बेनि थाखाय दाबि खालामो बिथांमोनहा। BTSनि चिफ हाग्रामा महिलारिनि मासि सामलायनायाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड भिजिलेन्स कमिटि आरो बड'लेण्ड मनिटरिं कमिटिनि गिबि खेब मिटिं जादों मैयानि सानाव, जेराव MCLAफोरजों लोगोसे MLAफोर आरो बारग' MLA लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफ्राबो बेयाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथियो दि सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय फैनाय BTSआव गुबुन गुबुन जौगानायनि खामानिफोर बा प्रजेक्टफोर दं, बेफोराव जाहाथे ट्रेन्सपारेन्सियै बा जेबो गेना गैयालासे आरो मोजाङै मावफुंनो हायो बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथियो। बे मोननै कमिटिनि गेजेरजों पाब्लिकनि फान्डखौ मोजाङै बाहायनाय जागोन। सोरखारनि जि बिथांखि बेफोरखौ गुबै मुलाम्फायारिफ्रा जाहाथे समानै मोननो हायो आरो समय मथे मोननो हायो बेनि थाखाय बे मोननै कमिटिया खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथियो। BTSआव थानाय गासै जिल्ला आरो साब डिभिजनफोराव मोनसे समान जौगानाय जाहाथे जायो बेनि सायाव नोजोर लाखिगोन आरो बे मोननै कमिटिया सोरखार आरो रायजो राजानि गेजेराव फोनांजाबनायनि लामा बायदि खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।